हिनजावसा ओमफ्राय गोदोर सासेया हौवासामोन ब्रेन टिउमाराव थैनाया। बेयो माबामोन राजेश बर'मोन, माबा मेट्रिक होनो लागामोन। हास्लाबासै इयाव लांलायनो मानसिखौनो हास्लाबासै। खुलुमबाय। जोंहा गथ' फिसाया ब्रेन टिउमार जानानै हाइट मेडिकेलाव दोङो। सोरबाबो थाइसे थाइनै आंनो अननानै सहाय हर, नायफिनहरदो। गोदोर खासेयाबो ब्रेन टिउमारावनो गोमोरलांदो। दायो खासेयाबो आंनि बायदि जाना दोङो। सोर अननानै आगै, आदा, बाजै, बिफं, फंबायमोन नोंसोर नायफिनहर जोंखौ। 3 लाख जाना दोङो दा जों सुख'नो हायाखै। थाइसे थाइनै सहाय हरदो नोंसोर अननानै आंखौ। खुलुमबाय। बाक्सा डिस्ट्रिक्ट गामिया? बाक्सा डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय गामिया? गामिया गिरुवा बान्दोगुरि। बेमारिया हस्पिटाल लाबोनाया बेसेबां गोबाव जाखो? दिनै माबा जाबाय, 7 दिन जाबाय ना? 7 दिन जाबाय? 9 दिन। 9 दिन जाबाय? 9 दिन जाबाय। आइसिइउआव सानब्रै जाबाय। आइसि रुमाव। ओमफ्राय ओरैनो बेसेसो खरसा थांखो? फैसाया हेलौ। अ बेसेसो खरसा थांखो होनदों? 2 लाख थांबाय आगै। दा नै होनो दंबावो। दा माबा जाबावदोनो 50,000 मियादो दिनैदो। ओमफ्राय बेरामा मामोनथाय? ब्रेन टिउमार। ओमफ्राय दा मानसिया मोजां फैबाय दा एसे? एसे लाइनाव फैहांदो, ओमफ्राय फैसा गैयिनि माबा नायनो नागिराखै। माबे हस्पिटालाव होनदों? हो? माबे हस्पिटालाव? माबा हाइट मेडिकेलनो गुवाहाटि। ओमफ्राय पेसेन्टनि नामा मामोनथाय? हा? नामा? रोमै बर'। रोमै बर'। हिनजावसा ना हौवासा? हिनजावसा। ओमफ्राय गोदोर सासेया हौवासामोन ब्रेन टिउमाराव थैनाया। बेयो माबामोन राजेश बर'मोन, माबा मेट्रिक होनो लागामोन। हास्लाबासै इयाव लांलायनो मानसिखौनो हास्लाबासै। हा दङमोन 1 बिघा बेखौ फाननानै फैसा लाना फैदो बिफाया मैया। ओमफ्राय दा थानाय बस्थिल'सै आरो। जेबो गैला, मोसौ मोसा जेबो गैखाला। ओमफ्राय बे टिउमार जानाया ओरैनो बेसेसो गोबाव जाखो? जोङो ना? नङा, बे माबाया ब्रेन टिउमारखौ मिथिनाया बेसे गोबाव जाखोमोन? ब्रेन टिउमार मिथिनाया मात्र माबा दा मेडिकेलाव लाबोनायदो मानायदो मास मोनसेल' जाबाय। ओरैनो स्कुलाव थाङो फैयो, खिथाना लाया। थांलाय फैलाय खालामो, ओमफ्राय मालाबा खर' गिदिंना स्कुलावनो गोलैयोनो प्रार्थना खालामबा। ओमफ्राय मालाबा आरो आइ आं खर' सादो, आं फरायनो हाया होननानै उन्दुना थाफैयो। आरो खर' सादोना होननानै आं खाथियाव हेलौ। खोनादों। खर' सादो होननायखाय आं खाथिनि मेडिकेल दंमोन मिसनाव, इयावबो लांबाय, फैसा गैया, बिफाया बाहेरायाव थाङो। मेघालयआव फैला दानो। ओमफ्राय नोंसोरनि न'खरनि हिसाबै जेनेबा रायजोफोरनिसिम माबा मोनसे बुंनो सानो नामा, जेनेबा रांनि अनसुंथाइ होदों जाहाथे? रायजोफोरनिफ्राय आंनो एसे जि हायो सहाय हरथोंसै। रायजोफोरा खोनाबाय जानांगौ बिथां न'खरा दा जोबोद खैफोदाव गोलैनानै दङ। बेनि सिगांबो फिसाज्लाया बिदिनो थैलांबाय राहा गैयिनि थाखाय। दा नैबे फिसाजोआबो ब्रेन टिउमारनि अपारेसन खालामजागासिनो दङ। दा बेयो गोबां फैसानि खरसा थांदों। दा बेनिखायनो रायजोफोरा नैबे एकाउन्ट नाम्बारफोराव, नैबे पेटिएम नाम्बार दङ, एकाउन्ट नाम्बार दङ, बेयो सोना हरबानो जाबाय रांखौ। जेसेबां हायो, थाइसेयानो जा, थाइनैयानो जा, 10 थाखायानो जा, 20 थाखायानो जा, जेसेबां हायो थाब सोना हरबानो जाबाय। मानोना बिथां न'खरनि मानसिफ्रा गोबां जेंनायाव गोलैनानै दङ थाखा फैसानि थाखाय। जोबथारनायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा? बेखौनो सानो जोङो, रायजोफोरा आंखौ अननानै बाहाय सहाय खालामथोंसै। बयबो खुलुमनाय थाबाय।